Hello guys, खुलुमबाय ओमफ्राय दिनैहा जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों नायदोलाय गाइस दिनैहाय नुजाफैलायबाय मिडियन बरगयारिया ओमफ्राय नै आङो दा ड्रेसा अलरेडि डान थांनोसै गाइस टुदो बिदिबा आंजों लोगोसे लेट्स गो ओमफ्राय जों बरगया मा दाहलिगावनि रिफाइनारि माबा बे मा होनो इन्डास्ट्रिखौनो होनो जेनेबा आं बिराद मोजां मोनो बे समाव मोना समाव फैनो आरोना एकदम बारे लाइट्स गोजाना एकदम नै जायफोर नुवाखै जेनेबा आरो जेनेथ' जोंनि चिरां बङाइगाव क'क्राझार बेफोरबायदिनि मानसिफ्राथ' अलरेडि नुबायानो थाखायो नै माथो गबायलै बबेबा ओमफ्राय नै जोंहा देलायनाया जालायबाय सिख्लाफोरा मानो एसेबां देलायफालाय बिराद गरममोन दे खिन्थु बिराद खस्थ' मोनदों दा लिफ्ट गाखोबाय जों गोजौआव थांनोसै खनायावसो बिसोर आंनि माने भेरि बेस्ट फ्रेन्ड माने फंबाय now Himalaya Hotel so let's go with me video खालामगासिनो entry दा जों सफैबाय नै रुम सिङाव लांसै थुदो माबार नाय दिनै सोर बे थुदोआ हा दासो रुमाव हाबनानै सान्थि रुमावसो एसि दङ ना ओइ माथो सोर दाबो नुजाया ओइ देख' बे गस्ला गोजा गाननायनिनो पार्टिमोन नायदो जों ओरैनो इन्जय खालामनो फैबाय आरो बिथाङा जोंनि सासे बर'नि दावगाफुबाय थानाय एक्ट्रेस ओमफ्राय आंनि बिराद मोजां लोगो बियो ओमफ्राय जोङो बिथांनि बार्थडेआव बहुद खुसि आरो बिजिन्था बसुमतारी बिथांनि नामा नायनो गोसोबा नायनो हागोन फाइनालि जों दा बिजिन्था बसुमतारीनि बार्थडेखौ स्टार्ट खालामबाय माने स्टार्ट खालामनायनि सिगां जोङो एसे आवगायाव जोङो आर'जजोंहा जोङो प्रेयारजों जोङो स्टार्ट खालामबाय मानो होनबा मोनफ्रोमबो धोरोमानो इसोरखौ सिगां दोननाया मोजां मानो होनब्ला इसोरानो जोंखौ सोरजिदों बेखौ सिगांग्रो दोननाया मोजां स' जों खृष्टान हिसाबै जों खृष्टाननि प्रेयार खालामनानै जोङो स्टार्ट खालामबाय आरो स' जों माबायदि सेलेब्रेट खालामो नायलांदो जोङो दा बिदिजोंनो सेलेब्रेटखौ खालामलांगासिनो नायलांबाय थादो गाइस जों माबायदि सेलेब्रेट खालामदों बिजिन्था बसुमतारीनि बार्थडेखौ
पार्टीनि मानसिफोर This is Kaula. He is Kaula. Oh, sorry. He is Kaula. ओमफ्राय नै आं दा बेयो this is not alcohol माबा बेयो coca colaसो दे नै जोंहा जानाय लोंनाया दा जागायजेनदों माने ओंखाम जानायफोरा माने ओरैबादि इन्टारेस्टिं ना बिदि खुरनानै जानो थाखाय ओरैबादि इन्टारेस्टिं मोनो जोङो माने दोनबाय गावबागावनो गोसो बायदि खुरनानै जा गावनो जेसेबां नांगौ नोंनि जखानि जाबानो जाबाय आरो सोरबा सोरबा बिदि रानलायना होयोबा गुन्थुं गोलावफोरा आंनो ओंखाम नांगौ होनना बिदिनो लाजियो ना स' बिनि थाखायनो बिदि बानायदों आरो जों माने सिगां सिगां जाग्रोनाय देलाय मोजां बुंलाय बानजुत आरो संख्रि नांगौ र' आंबो लायनानै फैखानि र' ओइ जाग्लं मा मोनजानाय अमरो जे फुंरो गैना आरो बे बानलु नङा नामा मा मोनजादों ओंखाम जादोंबा डिस्टार्ब औ नो जाबाय दा दा जों गोसानोसै दम गासिबो माने जानो थाखाय रेडि दिस इज माइन ओमफ्राय ओरैबो बे जाब्रेबाय ओमफ्राय खिन्थु बे लाजाला मा दा आंबो जाबाय नै ओंखाम खुनो हाथारलामोन आं ओरैबादि गोख्रै जाबाय आङो आयौ ओंखाम खुनानै ओमफ्राय खिन्थु आं ओंखामखौ बारा जानो हायाखै दे मानि थाखाय जानो हायाखै आं मिन्थिया ओंखामखौ उखैदोंमोन आं उखैनाया खिन्थु आं बारा ओंखामखौ जानो हायाखै ओरैबादि स्पिड जाबाय मोननै जोंहा बार्थडे गोरला जानो लुबैनानै आंखौनो हरबाय थादो लास्टाराबो जानो जसिगोन बे एलाय न' फाइनालि जाजोब्बाय मिडियननि उदैयाव हाबलांजोब्बाय एन्जयमेन्ट आरो माइफोरना आरे जोंसे बोलो Basumatary. This is called Nagin. Finally, दा जोंनि shootआ जोब्बाय shoot means sorry जोंनि पार्टिफोरा जोब्बाय जेनेबा जोङो जोंनि लोगोफोर माने सेलेब्रेट खालामनायफोरा जोब्बाय ओमफ्राय लाइटफोरा बिराद प्रब्लेम जाबाय स' सरि जिखियानो जाया मानो thank you so much guys for watching नोंसोरनि सापर्ट नोंसोरनि गासिजोंबो दावगानो हानाय बायदि thank you so much